दा बिसोरो साउथ इन्डियाननि आरोना माला सफैया नोंसोरलाय वाव नायनानै लादो नै डान्स खालामगोन दा वाव माबायदि डान्स खालामगोन जेनेबा बारै लामाफ्रावथ' नायजाखाया नै ओरैबायदि ब्रेन्डेडल' फैखायो आरोना दा नायनानै लादो ओरैबायदि नुखायो नै ब्रेन्डेडल' फैयोलै हेलो एभ्रिवान बेबायदिनो गोदान भिडिअ दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट बलांगुरियाव दायो बेयाव बेबायदिनो बैसागु फांसन जागासिनो दङ दा बहुत गिदिर जादों आरोना आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायगासिनो दङ दा बेयाव बेबायदिनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा आर्टिस्टफोर दंफैयो दा सोर आर्टिस्टफोर दंफैयो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दं जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनो नोंथांमोना नायफालांनो हागोन दा फाइनालि जोंना नै सिस्टार मिथि कार्बि आंलंनिफ्राय सफैजेनबाय आरोना ओमफ्राय खबर सबर मोजां दा ओमफ्राय लामाफ्राव खस्थ' जाबाखिसै एसे खस्थ' मोनदों आदसा थेवबो मोनफैबाय ने दे दा दसेनि उनावनो डान्स पारफरमेन्स खालामगोन ने आदसा दे आङो देखायलांगासिनो दं आरोना बहुद सेल्फि लानोहाय गेदारिं जादों आरोना नै लागासिनो दं आरोना ओमफ्राय नै जोंना साइड डान्सार सिस्टारा 2 नं लन्थिबारि फुटबल खेलायावहाय साइड डान्सार महरै फैदोंमोन ओमफ्राय नै बेजों लोगोसे नै बेबो सिस्टारा 2 नं लन्थिबारि फुटबल खेलायावहाय साइड डान्सार हिसाबै फैदोंमोन आरोना मोजाङै दं दा ने दे नायनानै लादो दा जोंना नै फट' लागासिनो आरोना नै बियानै सिबिबो दं नै जोंना मोजां दा खबर सबर दे ओमफ्राय नायदो नै नानिबोनाबो मोसागोन आरोना दसेनि उनावनो नै नायनानै लादो नै ओरैबायदि सलिड देलायना फैबाय आरोना नायदो नै ओमफ्राय नोंसोर मोसाखांबाय आदसा खबर सबर मोजां दा दे जोंना नै सिस्टार हेलेना दैमारिया बेयावसो दङ ओमफ्राय खबर सबर मोजां दा ने आदसा फाइनालि सफैबाय आरो दा नायदो आरोना ओमफ्राय नै बेफोरबायदि दामनाय देनाय दङ फुरानो हेलेना दैमारिनि साइड डान्सार आरो नै मोजां दा खबर सबर आदसा नै नायनानै लादो लागाव जोंना गुटखा ब्रादार फंबाया नै होहाबदों आरोना मा मोजां दा खबर सबर मोजां दा खबर सबर एकदम पारफेक्ट बरिया दा बिसोरो साउथ इन्डियाननि आरोना माला सफैया नोंसोरलाय वाव नायनानै लादो नै डान्स खालामगोन दा वाव माबायदि डान्स खालामगोन जेनेबा एसे मोसानानै दिन्थिनो हागोन नामा एसे मोसानानै दिन्थिनो हागोन वाव दे ओमफ्राय जोंना नै जकिन ब्रादारा गोबाव समनि गेजेराव लोगो मोनदों दिनै बलांगुरि फांसनावहाय ओमफ्राय फुंलायनानै दं ओमफ्राय बेयो चेनेला मामोनलाय आंनि चेनेला बड' जेके बड' ब्लग आदसा दा खोनाखाबाय जेके बड' ब्लग दाबो जौगायाखै फिसाल' भिजिट खालामनो हागोन आरो दायो मोसानानै दिन्थिफुंसिगोन हान्थु लोरोफोरनि एक्ट्रिस आरोना नायदो नै वाव बरियाखा नै नायनानै लादो नै